दा जों बयबो मिथिगौ बिसायख'थियावहाय बादि नांनोब्ला अफिसियेल नियम खान्थि बा माखासे रुल मथे नमिनेशन साबमिट खालामनांगौ। दा जोङो नमिनेशनखौ इतिमধ্যे साबमिट खालामनानै फैबाय। बाखि दोलोनि जानानै देरहानांगौनि थाखाय जे मावनांगौ हाबाफारि दं बेखौ जोङो दलीय भाबै बा जोंनि दोलोनि गेजेराव रायज्लायलायनानै जोंहा जेरै गसाइगाव जिल्लानि सिङाव मोनबा ब्लक दं बिटिसिनि ओनसोलाव। बिटिसि ओनसोलनि बागैबो जोंहा आउटसाइडआव 35टा गामिनि मोनसे ब्लक दं। बे ब्लकनि आन्दारावहाय गोबांथार जोंहा प्राइमारिफोर दंबावो। गासिबो नेताफोरखौ लानानै जोङो बर्तमाननि जेनाखि जोंनि राजनितिक बे बिपिएफ दोलोनि बेवहाय गोहोम बा जे आबहावा बे गासैखौबो नोजोर बोनानै सावरायलायनायनि गेजेरजों प्रसारनि थाखाय जों आगायनो थांगासिनो दङ। दा साननैसो ପରେ नोंथांमोना मिथिगोन बेवहाय रायजो राजाया सोरखौहाय समर्थन खालामो बा सोरखौ देरहाहोब्ला मा रोखोम जागोन बा अबे दलनि नीति आदर्शफ्रा मा रोखोम। बुंनो थाङोब्ला बर्तमान सोलिबाय थानाय इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव बिटिसि सरकारा जे रोखोमनि खुंथायखौ आखायाव लादों, जुदिअबा रायजो सरकारखौ सालायनाय जोंनि बिजेपि दलजों बिथांमोनहा गोरोबनानै मावदों। बेवहाय जोंनि ओनसोलनि जेनाखि मावनांगौ हाबा, रायजो पर्यायनि जे हाबा मावनांगौ हाबाफारि बेफोरखौ गोरोबलायैखौ नुनानै बा जोंनि इउपिपिएलनि दैदेननायाव बिटिसि सरकारनि जेनाखि हाबाफारि बेखौ मुथै गोजोननाय मोनैखौ जों मोनदांनो हादों। बेनिखायनो जुदिअब्लाबो बिटिसियावहाय इउपिपिएल सरकारा बिजेपिजों लोब्बा लाखिनानै बहाय सालायदों, बे रोखोमै बिथांमोना बहाय इउपिपिएलनिबो बिजाथि होदों। दा बहाय रायजो राजाया निस्सय गावसिनि मोजां मोननाय रोखोमै गावसिनि गाज्रि मोननानै थानाय बा गोसोआवहाय गोजोननाय गैयैखौ एबार फैगोन जे जोंनि बिसायख'थियाव भट जानो थांगासिनो दङ बेनि गेजेरजों निस्सय फोरमायगोन। आरो बे रायजो राजानि जे गोसोनि खोथाखौ फोरमायनाय बे नैबे 2 तारिखआव नभेम्बरनि 2 तारिखआव जेब्ला जोंना काउन्टिंआ जागोन अब्ला रोखा ओंखारगोन। दा बिथाङा गावसिनि दोलोनि बागै राजनितिक भाबै कौशलगत निस्सय रावखौ बाहायगोन, खिन्थु जों मिन्थिगौ कंग्रेसआ दिनै बबे सारियाव दं। केन्द्रीय भाबै बा जोंनि भारतनि जेनाखि राजखान्थि बेवहाय नोंथांमोनहा नुबाय, बा दिनैहाय ओजोंबाव जोंनि आसामाव मा दं बेखौ नोंथांमोनहा नुबाय, बा जोंनि बे ओनसोलाव थैनाया आंखौहाय बेक्तिगत भाबैल' नङा, सारा जोंनि जे बिपिएफ दोलोनि जायफोर मावफारियाफोर दं बिथांमोनखौ दुखु होनानै अबथिरा जिउ थांनायाव जों बयबो दुखु मोननायखौ फोरमायखादों। आरो बे समाव बिथांनि जेनाखि आदर्श गासिबो जाति जनगोष्ठी बा गासिबो रायजो राजाजों बिथाङा जे गोरोबनाय मोनसे परिबेसखौ लाबोनो नाजाबोदोंमोन। दा बे बिथांनि जेनाखि अबदान बे अबदाननि सायावबो आंहा नोजोर बोनाय थागोन। बिथांनि खिबुनो खामानि मावफोबानाय हिसाबै बिथांनि माखासे सान्थौखौ नोजोर बोनानै आं जोंनि ओनसोलाव जाहाथे गोरोबलायनाय सुख शान्ति गासिबो जाति जनगोष्ठी बा धोरोमारिफोरनि गेजेराव मोनसे गोजोन आबहावाखौ जाहाथे लाबोनो हायो, बे नाजानायाबो आंनि थाखाय मोनसे आयदा जानानै थागोन।